अब मायाबो गाव सुनायो hả अच्छा Mary ka Mary ka Mary ka jadi Mary cứ dột trên nguồn nào Mary sẽ biết đâu har biết về lại bên này bây giờ cô su mà giờ năm hả năm namaskar Andana hello kusu namaskar ha acha Mahisri hi the hi Prime Minister India say hello Rahmi the kusua namaskar ओमफ्राय जोंहा Mahisri Amanda radio from bola Mahisriनो Otsa Assam Bongaigaw जा अंजलि Amanda hello होनदों hello अंजलि थैंक यू वेरी मच सबको मेरी एल्विस में आने के लिए दिल से वेलकम करती हूँ सबको ओमफ्राय जा बिरदावा आपि सना होनदों आरोना आपि सना होनदों ओमफ्राय अनजालिया जा अन होनदों थेंक यू अन थानायनि थाखाय अनजालिया हा ओमफ्राय जा मिस्टारा मिस्टारा गुड मर्निं बोला गुड मर्निं मिस्टार धर्मेंद्र जोहा तुम्हार फाल ना तुम्हार बोला हाँ फाल है फाल कबर है आपका कहने को धर्मेंद्र बजा Mahisri Amango oh you can speak Hindi बोला अच्छा हिंदी मिस्टर ऑन मिस्टर Amango खाना खा लिया क्या बोला खाना नहीं खाया मिस्टर जाबिर दावा प्रोसेस गैला नामा आपि सना दे प्रसाद अच्छा प्रसाद दङ फुजा दंमोन ना प्रसादा दंबावोसो जोंना ओमफ्राय जा धर्मेंद्र Amango you are so cute बोला अच्छा थेंक इउ मोजां मनज हाय आब' सना होनदों हाय आगै मनज Amango जा माबोरै खबरफोरा आब' होनदों खबरा मोजां आगै ओमफ्राय जा सालुआ हाय होनदों हाय सालु ओमफ्राय जा मनज Amango फुजा होखांबाय नामा आब' होनदों औ फुजा होखांबाय आगैमोन प्रसादबो जाखांबाय ओमफ्राय जा धर्मेंद्र Amango you are understand Assam language understand you are Assam language बोला understand Assam language ओमफ्राय जा किं Amango जा hello मेम बोला hello ओमफ्राय जा प्राइमारी प्राइमर रंजन ने क्या बोला हाय भाभी गुड मॉर्निंग बोला गुड मॉर्निंग ओमफ्राय जा मनज Amango जा थांगासिनो नोंसिनाव प्रसाद जानो आब' होनदों अ दे आगै फै जानोबा ओमफ्राय जा बि ओइस ना हारसिं हार्सलि स्ल' प्लिज King Amango what language is this बोला अच्छा लैंग्वेज बोडो बात कर रही हूँ मैं अभी बी ऐसे Amango show your
hardly बोला ना so your hardly ओमफ्राय जा राजुआ मोनदो बहा थै नों होनदो हो बहा थैया नों होनदो आरोना लाइक करो गाइस प्लीज लाइक करो प्लीज ओमफ्राय जा रोहन ने करा हेलो बोला रोहन ने बि ओइस एस सो योर हियर बोला बेदवा जा ओंखाम संना दोन आं थांगासिनो बिनानाव होनबाय अ दे ओमफ्राय जा बि ओइस एस माखो सो योर हियर बोला अच्छा सोनिया माखो कैसे हो आप बोला जी मैं अच्छी हूँ सोनी आप कैसे हो बोलो कि लाभ ओ ओडिशा बोला ओडिशा अच्छा ओडिशा लाभ फ्रॉम ओमफ्राय जा रबारा मा होनदों रबार ने क्या बोला हाय बेबी बेबी डॉल बोला हाय बेबी डॉल बोला रोहना हाय माय क्रॉस अच्छा बि ओइस एस सो योर हियर बि बोला ओमफ्राय जा मनज ओमफ्राय बि ओइस एस सो योर हार्टलि बि ओइस एस हियर हार स्टाइल शो बोला हेयर स्टाइल शो ओमफ्राय जा मनसा मा होनखो लाइक दानाबो सना होनबाय आरोना थेंक यू आगे सोना सोनिया हेलो दीदी कैसे हो बोला जी मैं अच्छी हूँ आप कैसे हो ओमफ्राय जा आदार्स मा होनखो नमस्ते जी बोला नमस्ते आदार नमस्ते जी सोनिया मा होनखो नमस्ते बोला नमस्ते जा एम डिया मा होनखो मा एम माखो थारिख तारिख बोला ओमफ्राय जा धर्मेन्द्र मा होनखो तुमी बर' हो बोला हाँ मैं बर' हूँ ओमफ्राय जा रबार्टआ मा होनखो गिभ मी ए किस बेबी बोला अच्छा सोनिया मा होनखो मे पी साही हो बोला सही हो बोला मे पी सही हो ओमफ्राय जोंहा प्रियाया मा होनखो हे हाय दीदी बोला ओमफ्राय सोनिया मा होनखो बिउटिफुल बोला अच्छा थेंक इउ मनेसा जा मा होनखो गुमैखौबो देखायलाय आब' होनबाय नों गुमै गैया आगै ओमफ्राय जोंहा सिंगेल बय आदसा हेलौ बाजै होनदों हेलौ सिंगेल आगै एस ब्लगा जा गेम अफार होनदों सोनिया जोंहा सोनी ने क्या बोला मिस मच हो आप बोला अच्छा मच ओमफ्राय जा बेरदवा मा होनगोन लागावबाय हाय बङाइगाव बानामखौ बिनानावसो बिबा बुंबाय आं हालासोहाय होनदो अच्छा लागावहाय बङाइगाव बानामखौ बिनानावसो बुंबाय आं हालासो हाय होनदो आरोना ओमफ्राय जा दिबिटना मा होनखो किलार सिमाइल सिंगेला मा होनखो आदसा बाजै दिनै एडभान्स थार माथो लाइभ फैनाया होनदो एडभान्ससो जाबाय होनबा दिनै ओमफ्राय जा मोनेसा मा होनखो होनदो आरोना ओमफ्राय जा आबिया एसे बिदि नायबाय आरोना एसे देग्रा मनसा जा मा होनखो आब' सना आं नोंखौ समायना नुथारदों आब' होनबाय आगै नंगौ नामा ओमफ्राय जा सिंगेला गैया आदसा लाइक होबाय दे बिमा होनबाय दे थेंक इउ ओमफ्राय जोंहा रेडी नहीं क्या बोला लाइक डन बोला थैंक यू लाइक देने के लिए और मने सामान आब' होनदों अच्छा थेंक इउ आगै ओमफ्राय जोंहा रेडी मा होनदों जा 9 लाइक डन बोला थेंक यू 9 लाइक डन करने के लिए सिंगेल बय आगै आदसा बाजै फुजा होबाय नामालै फुजा होखांबाय आगै फुजा होखांबाय जोंहा ओमफ्राय जोंहा रेडिया मा होनगोन नाइस सं बेटा बोला बेटा गाना गा रहे हैं ओमफ्राय अमित देव वर्मा बीके गुड मॉर्निंग बोला अच्छा गुड मॉर्निंग अमित ए आर राजा लाइक दानबाय थेंक इउ ए आर गोजोननाय थाबाय अमिता जा ड्रेस मोजां आच्छा थेंक इउ ओमफ्राय ए आर राजा मा होनखो हाय हेलौ होनदों आरोना ओमफ्राय जा सिंगेला मा होनदों आगैया आच्छा ओमफ्राय बोरो आंनो प्रसादा दङ आगै नोंनोबो अनलाइनजों हरनोसै नामा नों ओंख्रि हरनाय बायदि
ओमफ्राय जा एयारा मा होनदों थाम्फै दुद्रुनाय होनबाय आरोना थाम्फै दुद्रुनाय होनबाय ओमफ्राय जा रेडिया मा होनदों जोंहा मैं हूँ बीके आपका भाई अच्छा मेरा भाई ओमफ्राय जा जेकिया मा होनबाय हेलो हाउ आर यू बोला जेकी मैं अच्छी हूँ आप कैसे हो ओमफ्राय अमिता मा होनखो अमित ने क्या बोला निकल रहा हूँ अच्छा अगरतला के लिए बाय पीके बाय गुवाहाटी अच्छा बाय पीके बाय गुवाहाटी बोला बारे अमित रेडी है बाबा सब रेडिया मान के जा मैं ऑन ओके दीदी बोला ओके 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 ब्रदर वजह से क्या मान के मैं ठीक हूँ आपको देखकर प्यार हुआ क्या करूँ बोला अच्छा आप ठीक है प्यार हो गया देख के और क्या गिरी अच्छा मैं निकी रहा हूँ ओमफ्राय जा रेडी ने क्या बोला मैं ऑन ओके दीदी बोला और थैंक यू ऑन रखने के लिए रेडी जैसे कि ने क्या मैसेज खाट क्यों किया बजा रिसी अमान को व्हाट बजा सिंगल आगे मग अच्छा हरदो दे थाबनो अनलाइनाव हा अनलाइनावसो ओमफ्राय जे क्या मन को आप शादी कर लिया बोला हाँ जी मैं शादी कर लिया उम्मीदा मन के जा प्रियन गाना गा रहा है बोला हाँ प्रियन गाना गा रहा है सिंगल मन के हाँ मिनी बजा आ गया ओमफ्राय जा रिसा मन को आपका दिन बहुत खूबसूरत है मैडम बोला अच्छा जी मेरा दिन बहुत थैंक यू ओमफ्राय जा टाइगर अमन राम राम भाभी जी बोला राम राम देवर जी टाइगर थैंक यू मेरी लिस्ट में आने के लिए जा यार अमन विश्वकर्मा फुजा होआसै नामा होनबाय फुजा होखांबाय यार बजा उम्मीदा मान बीके मेरा है मुझे प्यार हुआ है बीके मेरा है हा बोला was bodoh nama hai dan hai mereka singgil mana go online by online hunci na बजा यार अमन के ओके बेरना ओके बजा थाई कर अमन के आप मेरी गर्लफ्रेंड बनोगी भाभी जी बोला अच्छा देवर जी गर्लफ्रेंड बनना है आपकी बजा सिंगल हा मिनी बाय बजा उम्मीदा जस्ट जोकिंग बीके डू नॉट माइंड ओके बोला आप बता है उम्मीद बता है बजा टाइगर मानदों नैयावसो आप बहुत सी लग रही हो भाभी जी बोला अच्छा जी ओमफ्राय जा सिंगल आगिया मान के क'क्राझार ना क'क्राझार टाइगर मान के आप कहाँ से हो भाभी जी बोला जी मैं बङाइगांव से हूँ आप कहाँ से बोला ना बजा सिंगल आ गया कमेन्ट लिरबाय नोंस्रा फुजा होआखै नामाब्रा सिंगल लागै नोंसोरलाय खुलुमासै नामा बजा उमिदना सिंगल बय गाहाम दा दं बोला ओमफ्राय बजा यारा मानखो आङो जेबो खोनाया गारियावसो दंबाय अबावबा थांदों नामा यार
खोनाया आरोना मोजां टाइगार मैं दिल्ली से हूँ भाभी जी बोला अच्छा दिल्ली से थैंक यू दिल्ली से मुझे सपोर्ट करने के लिए टाइगर मुझे सिंगल लगे मान के अच्छा बाजै गान दोंसे खनदो दे स्रायनो होनबाय गानखौनो मा खननो रोङालै आगै बिजारा राधा रेडि रेडि राधा ओमफ्राय मा होनदों आं अन मैसो होनदों अ आनसा टाइगारा मा होनदों I love you भाभी जी बोला अ ओमफ्राय जोंहा सिंगेला मा होनदों आगैया आं गाहाम न' अमित नों नों नोंखि फाय होद थंग होद साग्रा द' होद आगै सिंगेल फरायनो रोङासैलै ओमफ्राय जोंहा मिसाल रिप्लाइ माइ लाइफ नेपालि कान्ट्रि बोला नेपाल कान्ट्रि माइ लाभ नेपाल कान्ट्रि ओमफ्राय जोंहा यारा मा होनगोन जोंहा बिबि लिरबाय ओमफ्राय जोंहा मिसाल I am from India Tripura North East India बोला अच्छा India ओमफ्राय अमिता जामा लिरदो मेरा बीके भी खाम नहीं नहीं लुकिंग क्यूट बोला वजह डायरेक्ट मतलब ओ दीदी बोला टाइगर मान आपके कितने बच्चे हैं भाभी जी बोला एक बच्चे है मेरा टाइगर ओमफ्राय जोंहा कार्तिका अ आब' होनदों हाय आगै ओमफ्राय जोंहा हिम ने क्या बोला बंदर फालू भी लाइव आने लगे फालू ओमफ्राय जोंहा अमिता मा होनखो गाहाम ना थंलाव सिंगेला बुंगोन आदसा बाजै बिदिसो जाबाय होमबा ना हाहा होनदों आरोना ओमफ्राय जोंहा कार्तिका मा होनगोन नोंखौ जा समायना बिउटिफुल नुदों सना होनदों जोंहा कार्तिका आइ नोंगौ नामा आगै सना ओमफ्राय जोंहा सिंगेल बय आगैया अ फुंनि माइदा आदसा नि माइदा साका नं अमित बोला अमिता जा इमो साका सिंगेल बय बोला सिंगेल बय आगैया हाय दा तोमा मय बाय साका अमित बोला अमिता अमित ने क्या बोला अलग गदक जा सुपारा मा होनदों लाइक होबाय दे सना होनदों अ दे थेंक इउ सुपार गोजोननाय थाबाय लाइक होनायनि थाखाय आं नील बिष्णु होनायनि थाखाय सिंगेला मा होनगोन बिके बिमा हा मिनिबाय जोंहा ओमफ्राय जोंहा एनजिया हेल' होनदों हेल' एनजि थेंक इउ गोजोननाय थाबाय आं नील बिष्णु होनायनि थाखाय ओमफ्राय जों अमिता गदक न बड' कक भाइ दम हिन आरो जा कार्तिका ओरै खनसे नायहरनाय सना होनदों आरोना आदसा खनसे नायहरनाय जाबाय ओमफ्राय जोंहा अनिरामा हाय बाजैनो हाय अनिराम ओमफ्राय जोंहा कार्तिका मा होनबासो आं होनबालाय आं थांसै
नोंनिखौ थांसै आङो हाय बाजेट ओहो सिबाखै मोजां कार्तिकआ आंनो ब्लु हरदो सना होनदों ए ब्लुआनो दंखायो नै मैया होनाया बोखाराखै मोनदांहाय ओमफ्राय जा एन जिया मा होनगो आइ डोन्ट नो योर लेंगुवेज आच्छा एनजी ने क्या बोला आई डू नॉट नो योर लैंग्वेज बोला हाँ हाँ अच्छा हंस भी रहा है बोडो लैंग्वेज आपको नहीं बता मतलब सुपर हमजा एम लिरबाय सिंगेल आ गया ओ उख्रं बाय गुदक थं थगो प्लीज अमित क्या बोल ओमफ्राय जा जेरिमियाया मा होनखो हाय मेडाम आई एम फ्रम तामिलनाडु होनबाय आरो जा जेरिमियाया तामिलनाडु आच्छा ओमफ्राय जा सुपारा मा होनखो ब्लु हरनो हागोन ना एसे होनदों आरो ना हरबायमोन दे आङो सुपार ओमफ्राय जा सिंगेला गैया सनि कक' बाय तमा हन नों साइमाया द अमित रोंसोगारगौ दे बेहा माबाया सिंगेला आगैया जा अमितआ मा होनखो गुदुक न बड बखत बाय तमा सागादि बिके न आं रोंलालै अमित बता नहीं रे मुझे पढ़ने भी नहीं आ रहा अनारि मासो कार्तिक आगैया मा होनखो बैयो सोर होनदों सोरखौ सोंखो आगै ओमफ्राय जा अनिरामा मा होनखो बाजै नोंनि सिस्टार नामा होनदों आच्छा बेखौनो औ सिस्टार ओमफ्राय जा अमितआ अ होनदों राजा मा होनखो गुड नोंखौ ओंखाम ओंख्रि संजोब्बाय नामा बिमा सना होनदों ओहो संजोबथ'आखै राजु ओमफ्राय जा जेरिमियाया लाइक दानबाय थेंक इउ ओमफ्राय जा सिरामा मा होनखो हेल' सिस्टारनि लाव हाउ आर इउ डिडि इउ नट फ्रम विश्वकर्मा पूजा टुडे बोला अच्छा विश्वकर्मा पूजा दे दिया है मतलब खत्म हो गया पूजा खत्म हो गया हमारा श्री राम बरो विश्वकर्मा पूजा दे दिया हम भी घर में सुपरा जा मा होनखो एम लिरबाय जा जेरिमियाया जा मोजां न'आ मालाय नाले मोनहा होनदो जोंनि नोङा ओमफ्राय जा अमितआ मा होनखो नोङो रोंलिया बिके होनबाय आं रोङासैथ' आरो अमित ओमफ्राय जा सिंगेला मा होनखो अमित बासेले ककबर कमेन्ट करि न आच्छा रोङा हिन्दी बाय कमेन्ट खाय दद' हाहा मिनिबाय आरो ना बिकिया फरायनो रोङासैलै ओमफ्राय जा आनिरामनिया मा होनखो न'आनो मोजां दोन बाजै सानसुफु समनि सिखोला होनदों आरो ना दोन बाजै सानसुफु समनि सिखोला होनदों ओमफ्राय जा जेरिमिया मा होनखो हाथायानो लोमा मालाय खुसियानो होनदो हाथायानो लोमा खुसि थानांगौ जायोलै मा होनो सोरमोनलारा जेरिमिया ओमफ्राय जा राजुआ मा होनखो माथो ओंख्रि संगोन बिमा होनदों ओंख्रिया जोंहा मा जानोथाय दालिसो जानाय मा होनो ओंख्रिया दालिसो जासिगोन आरोना जोंनिया दिनै ओमफ्राय जा सिंगेला बिके बिमा होनदों आरोना खाफाल बुबाय खोमानो खाफाल बुलायबाय नामाब्रा सिंगेलागै जा एयारा मा होनखो एम लिरबाय कार्तिकआ मा होनखो आंनाबो लाइक फैजाबाय आब' होनदों जाबायना आगै दे आरो गोजोननाय थाबाय आरो गोजोननाय मोनलायबाय आरो ना ओमफ्राय एयारा अन ना र' जा अमितआ बिके ओंहाय आं मिथिखाबाय आं
ओमफ्राय जा एरा होनबाय अमिता जा बिके निकाम जाबायना होनदों ओंखाम जाबायना होनदों नामाब्रा अमित निकाम जायाखै जों ओंखाम जायाखै निहिखाया अमित ओमफ्राय जा कार्तिकआ आंखौबो फल' होनदों खालामदो ना होनदों आदसा फल' खालामनो ओमफ्राय जा जेरिमियाया र' दे होनदों जालायबाय ओमफ्राय जा कार्तिकआ बिनानावखौ ना नोंनि होनदों बिनानाव खोमा नोंनि होनदों बिनानाव नङा बिब'सो ओमफ्राय जोंहा र' जा अनिरामा जोंहा बाजै नोंनि बिनानावखौ हरदो आंनो होनदों अनिरामा नोंनि बिनानावखौ हरदो ओमफ्राय जोंहा सिंगेला गैया आदसा भाभी जी मैं खाना बनाएगा हो मॉर्निंग में खाना नहीं खाया है हम बोला अच्छा मॉर्निंग में खाना नहीं खाया तो क्या खाया सिंगल अभी बना के खाओ आराम से टेस्टी टेस्टी सब्जी बना के खाओ ओमफ्राय जा सुपारा मा होनखो कार्तिक साब खालामनामोन सिक्ससो भिडिअ कमेन्ट खालामबाय दे साब खालामना मोन सिक्ससो भिडिअ कमेन्ट खालामबाय दे आंखौबो साब खालामना कमेन्ट हैदो प्लिज होनदों सुपार कार्तिकआ नोंखौ साब खालामनानै ओमफ्राय 6था मा होनो भिडिअआव कमेन्ट खालामबायनो ओमफ्राय नोंबो खालामफिनदो आरो कार्तिक ना थिनदों आरो ना खालामफिनदो ओमफ्राय जा सिंगेल बया गैया फुरि खाया था हम मॉर्निंग में बोला अच्छा पूरी तो टेस्टी लगती है मुझे भी ओमफ्राय अनिरामा मा होनदो हरगोन ना बाजै होनदों आरो ना हरगोन ना बाजै सोंबाय आरो ना ओमफ्राय जा अमितआ मा होनगोन मैं आपके लिए पागल हो रहा है कैसे बोलो बोडो में कैसे बोलो बोडो में आं नोंनि थाखाय पागला जागासिनो आं नोंनि थाखाय पागला जागासिनो एसे बोलते रे बर' में अमित सुपारा एम लिरबाय जा बावरिया मुस्कुराहट का कोई मोल नहीं होता उस रिश्ते का कोई तोल नहीं होता लोग तो मिल जाता है हर मर्द पर हर कोई आपकी तरह अनमोल नहीं होता बोला अच्छा जी मारिया फजा राजुआ 76 एन दास खाना फैफिनगोन 76 दान एन दासन थाना फैफिनगोन दोनथ'सो होनदों दोनथ'सो होनबाय आरोना राजुआ ओमफ्राय जा सिंगेला मा होनगो हा पूरी सब्जी मेरा बेस्ट खाना है भाभी बोला आदसा ओमफ्राय जा कार्तिकआ मा होनगो आंनो लाइट फैसै दा 1 2 लाइट फैनोसै होनदों आरोना खैथायाव फैगोन नोंबा ओमफ्राय कार्तिकआ गैया ओमफ्राय एकथा होननाय जाबाय नामाब्रा आगै ओमफ्राय जा अमितआ मा होनखो ब्लेक वाला लिप्स नहीं लिपस्टिक मत लगाना बीके अरे ब्लैक वाला नहीं है रे ब्लैक क्यों देख रहा है बता नहीं रुको रे ब्लैक नहीं था थोड़ा रेड था रेड मतलब ब्लैक क्यों देख रहा है बता नहीं ऐसा ही देखता है सेंस करती हूँ नर्मेलावनो होदोंमोन नर्मेल मेडियाटार
ब्लैक ब्लैक लग रहा है ना, लगने को मैं ब्लैक नहीं ब्लैक लिपस्टिक नहीं लगाती मैं। ओमफ्राय जा सुपारा मानखो आरो सोर सोर आंजों साब गैया साब खालामना कमेन्ट खालामना दोनलाय सनाफोर अननानै होनदों। जा अनलिना मा होनखो बाजै नोंसोरो ना धालिगाव खाथि जायो नामा होनदों। बङाइगावआ एसे खाथियानो होनजायो आरो गोजान बांद्राय गोजानबो नङा बांद्राय खाथिबो नङा जों थानायनिफ्राय धालिगावआव जेनेबा 10 मिनिट आरोना 10 मिनिटबो नांबावादां निजा गारिजों थांबा फिरफिलाफोरजों थांबा खिन्थु नाङो आरोना। ओमफ्राय जा सुपारा मा होनखो दा एलबि होना मुलाम्फा गैया बिश्वकर्मानि बयबो बिजि होनदों। ओमफ्राय जा सुपारा होनदों बिश्वकर्मानि बिजि बयबो फुजा होदों। ओमफ्राय आंहा दायो सोलाबनाय नङाना। माबा मोनसे दा एलबि होना होनबाय जा सुपारा गुस्थिखौ गोसोम नुमारदोंथ' आरो ओमफ्राय जोंहा थांखो एलबि ओमफ्राय जा सुपारा सिंगेला गैया आदसा बाजै आङो थांबाय दे दा टाइम मोनबा फैफिनगोन दे होनदों। अ दे ओमफ्राय जोंहा समेस्वर बर'आ बेनि बाजै नों होनदों। आङो मा होनो बङाइगावनि ओमफ्राय जा चिरामा व्हाट इज सिस्टार माने सिराम बर' जे इंलिसनि आती रे ओमफ्राय अमिता मानखो जोंहा मेरे लिए दोस्ती मुर्गा दस्ती मुर्गा रखना अच्छा मुर्गा रखना मैं पका के खिलाऊंगा बीके देवो वर्मा टाइप खाना बना के होला अच्छा ओमफ्राय जोंहा लकेश ना नाइस मोनदों आरोना नाइस। फुजा होमारदों दांलै मानसि माखाया। उम्मीद मेरा देसी मुर्गा मेरे लिए बोला अच्छा देसी मुर्गा रखना है।
Lokal. Za Samira man za namaste wala namaste. Za Uruf aman ke happy anniversary बहन बोला अच्छा जी दिन एनिवर्सरी मतलब हैप्पी थैंक यू आज क्या हैप्पी एनिवर्सरी है क्या बता ही नहीं है रे मेरा लोकल खा जितना टेस्ट अच्छा होता है उतना बॉयलर में नहीं है हाँ जी लोकल का बहुत मतलब लोकल जो होता है ना टेस्टी होता है बॉयलर का तो टेस्ट ही नहीं होता Mungkin apa deh दिल से बोलो क्या खिलाएगा मुझे बोला दिल से बोलो क्या खिलाएगा मुझे आपको जो खाना है देसी मुर्गा बोला ना तो इसको ही खिलाऊंगी मैं देसी मुर्गा लोकल चिकन ना चिकन Sebenarnya masalah susah banget kamu anak kadang leman sudah पकाएगा तुम तो खिलाएगा बोला अच्छा जी ठीक है आप पका के देना मैं खाऊंगी मुझे तो इतना अच्छे से नहीं आता मतलब ये क्या बोलते हैं चिकन बनाना Angun sale और खाता है क्या बोला हाँ खाता है आप भी खाते हो क्या आप लोग खाते कि नहीं खाता है कि नहीं खाता है Pajak Krishna mana Mahani abo nang deh sa आगमाने बङाइगावनि आगै ओमफ्राय जा अमिता हा बोला आच्छा खाता है ओमफ्राय जा कृष्णा मानखो माहानि आब' नांदों आङो मा होनो बङाइगावनि इसोर ओमफ्राय जा कृष्णा माहानि आब' नों लिरदों
honey ya bonem. Still listening. नोंनि मोननि गैयाब्ला नोंनि र' नोंनि खानाय आच्छा वो क्या था मैंने मतलब कोई आया था उम्मीद नंगी खाना सामने लेकर दिखाना लाकर दिखाना भी के कितना लंबा है बोला अच्छा वीडियो में देखो वीडियो में उम्मीद लॉन्ग वीडियो शॉर्ट वीडियो में देखो राडी क्यों हंस रहा है वो बोला उसके साथ ही हंस रही थी रेडिया मूव ऑफ बोला ऑफ वॉइस ऑफ वॉइस ऑफ क्या बात कर रहा है बोला परमानेंट कुमार हाय
ready on thank you अच्छा ये मुझे ऐसे मुझे बात करो क्या हो गया क्या हो गया कुछ नहीं हुआ कमेंट देखो बोला क्या हो गया मेरा कमेंट पढ़ता नहीं आप बोला पढ़ता है रे रोहन क्यों बात नहीं किया बोला ओके बाय ओके बाय बाय बात नहीं किया इसलिए बाय Ini udah di mana dulu? Oh ya laba Ambil habis. ama Itu terbaik. bihun na gong ba mana nilai masa lain रेडी इतना कमेंट दिया एक भी कमेंट अच्छे से पढ़ाई नहीं किया बोला अच्छा क्वेश्चन yêu phi này với bà đắc làm đi đắc làm khả năng đấy với bà mà đắc làm quay đi ơi
लाजायु लाजायु हाँ क्या होगा हाँ यू पर्सनल हाँ पर्सनल मेरे लिए कोई क्या है मेरा अच्छा उमित ने क्या बोला बीके नेट पैक डाल दो बोला अच्छा नेट पैक नहीं है क्या गोल गोल हो गया क्या हाँ 1 रुपीस अच्छा 1 रुपीस सेंड कर दिया बीके 21 रुपीस जोर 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 दो वाला वाया बीके नेट पैक डाल दो कहाँ डालना है उम्मीद मेरे नेट पैक डाल दो बोला मेरा नेट पैक खत्म हो गया क्या गोल गोल हो गया क्या मेरा उम्मीद 1 रुपीस सेंड कर दिया अच्छा 1 रुपीस सेंड कर दिया बीके 21 रुपीस जोर दो बाय कहाँ पे बोला अच्छा क्या बोला मैंने 1 रुपीस में 21 रुपीस जोर दो वहाँ पे बोला मतलब समझ में नहीं आ रहा Sorry. it's hi बोला hi it's अपी हेलो डियर बोला हेलो और मेरा मिला क्या बिके बोला मिला क्या बिके मिला क्या बिके अच्छा 21 रुपीस सारा समझ में नहीं आ रहे उम्मीद अमृजा मिला क्या बिके बोला मिला अमृजा प्रशांत अमन के हाय मैडम बोला हाय अमृजा प्रशांत अमन का हवारी बोला मैं ठीक हूँ आप कैसे हो इट्स अमन के यू फ्रॉम आसाम बंगाईगांव है अमृजा फर्स्ट प्रशांत अमन का Where are you from, मैडम बोला आसाम बंगाईगांव अमृजा उम्मीदा 22 रुपीस का 1 GB आता है अच्छा कहाँ डालना है
साइड देखो ना ओए अच्छा कहाँ डालना है नेट पैक? नेट पैक कहाँ डालना है उम्मीद? 22 रुपीज़ का। फ्राई उम्मीद इट्स ने क्या बोला? व्हाट इज़ योर ब्यूटीफुल नेम बोला। अच्छा मैं विश्व को भी बसमतारी मैं जब मेरा मन समझ में आया क्या बोला? समझ में आया है लेकिन किस नेट पे किसका खत्म हो गया? आपका आपका खत्म हो गया क्या? हाँ अच्छा बजा सावित्री हेलो बोला। बजा उम्मीदा हाँ बोला। अच्छा कैसे डाल दो? ये तो एल बी दिया है ना, इसमें है जो एल बी दे रहा है मोबाइल इसमें ही है। Baza it I do not understand your language please speak in Hindi बोला। अच्छा बोडो समझ में नहीं आता कैसे हिंदी बात करने के लिए बोला ना। इट्स थैंक यू मेरे एल बी में आने के लिए। इट्स लाइक नहीं तो लाइक करो, ज्वाइन नहीं है तो ज्वाइन हो जाओ। आप कहाँ से हो? इट्स आपका तो आईडी जैसा लग रहा है, आईडी है ना ये? और भी चैनल होगा दूसरा। ब्रजा इट्स आई डोंट नो बोला। ब्रजा से बैटरी कैसे हो आप बोला। जी मैं अच्छी हूँ, आप कैसे हो? ब्रजा इट्स योर नेम बोला। नेम विश्व को भी ब्रजा उम्मीदा पैसा मिला क्या? 1 रुपीज़ हाँ हाँ पैसा मिला क्या? 1 रुपीज़ अच्छा 1 रुपीज़ डाल दिया था। कैसे देखूँ मैं, कैसे देखूँ उम्मीद? इट्स एम पी अच्छा मध्य प्रदेश। थैंक यू वेरी मच इट्स मुझे एम पी से सपोर्ट करने के लिए। मध्य प्रदेश अच्छा ब्रजन रोआ फिन मी बोला। अच्छा फिन मारना है आपको। कौन कौन चैनल में नया है ज्वाइन करो, मतलब ज्वाइन हो जाओ। लाइक नहीं किया तो लाइक करो। जा रोमेना मान रोमेन ने क्या? रोमेना योर कॉन्फिडेंस इंस्पायर मी टू बी मोर कॉन्फिडेंस माई सेल्फ बोला। अच्छा रामचारी रोमेन। अच्छा इंग्लिश तो ज़्यादा नहीं आती और उम्मीदा मन के आप अभी देखो बोला। अच्छा इट्सा बिच्छो को भी बोला। हाँ जी बिच्छो को भी। शेख ने क्या बोला? हेलो बोला। हेलो हेलो जी थैंक यू मेरे बीच में आने के लिए। वजह सेगा तू मेरी को पसंद होती बोला। अच्छा जी दुबई ले जाती। अच्छा दुबई ले जाती है। अगर मैं पसंद करती तो दुबई ले जाती। वजह से रानी बना अच्छा के रखती बोला। अच्छा जी आपू नमन के जा हाई बी के नाइस टू सी यू बोला। वजह शेख अब्दुल बोलो क्या करती बोला। बोलो क्या करती। और जब सावित्री आपको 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 तो हिंदी क्या बोला? आती है
आती है बोला, थोड़ा थोड़ा आती है। भेजा इट्स योर नेम इज डिफिकल्ट बोला। अच्छा भेजा उम्मीदा नेट स्लो है क्या बोला, नेट स्लो। गोल गोल हो गया क्या उम्मीद मेरा? अच्छा ये सब आपको कैसा बताओ करे। अच्छा उम्मीद आप क्या काम करते हो? आज पूछती हो मतलब क्या काम करती हो, क्या नौकरी करते हो? मेरा कमेंट सब करे लगो कहाँ है? उम्मीद नेट स्लो हो गया क्या बोला? हाँ हाँ जानू गोल गोल हो गया बोला। अच्छा गोल गोल हो गया है, नेट पैक तो है लेकिन ऐसा क्यों होता है रे गोल गोल? एक सामान का फॉलो मी प्लीज बोला। अपी खान 5409 फॉलो मी प्लीज बोला। भैया सेविट्री अमन गजा। अच्छा आप कितना क्लास तक पढ़ती है बोला। अच्छा जी ज़्यादा पढ़ाई नहीं की मैंने। हम तुमको दुबई दुबई बोलती बोला ने, दुबई बुलाती। अच्छा उम्मीदा मत डालो, ऐसे ही बोला है बोला। अच्छा ऐसे ही बोला। भैया उम्मीदा मन एस डी एफ। अच्छा इसका फुल नेम लिखना पड़ेगा। और भैया अभिषेक। हाँ अभिषेक ने क्या बोला? हाय हाउ आर यू बोला। मैं ठीक हूँ अभिषेक, आप कैसे हो बोलो। भैया इच्छा मन के शायद आपके पास सैमसंग का फ़ोन है बोला। सैमसंग का फ़ोन नहीं है मेरे पास। इट्स भैया अभिषेक ने क्या बोला? यू आर लुकिंग सो ब्यूटीफुल बोला। अच्छा जी थैंक यू उम्मीदा। क्यों क्यों खुशा भी के बोला। मायने आ गया तो पूछ लिया। फिर सिविट्री ने क्या बोला? आप मैरिड हो बोला। जी हाँ मैं मैरिड हूँ। मेरा क्या योर नेम? आप मैरिड हो। अभिषेक क्या बोला? योर नेम टेल मी बोला। अच्छा माय नेम विश्वकवि बसुमतारी। भैया उम्मीदा क्या बोला बीके बोला। अच्छा मैंने कभी पूछा नहीं है तो इसलिए पूछा उम्मीद। भैया सेविट्री ने क्या बोला? केवल अच्छा है, केवल अच्छा है।
डिस्ट्रिक्ट HDFC में डिस्ट्रिक्ट अच्छा कंडीशनर का पोस्ट है मेरा। अच्छा डिस्ट्रिक्ट का कंडीशनर का पोस्ट है मेरा। अच्छा जी ऐसा अभी सब यू आर सिंगल बोला। अच्छा जी मैं सिंगल नहीं हूँ, मैं मैरिड हूँ अभी सब। मजा एम बियामान के लाइक दानबाय थेंक यू। मजा एम बियामान के सब बानायदो बयबो आं अन्नानै होनदों सब बानायदो बयबो अन्नानै होनबाय एम बिया सिरामा मोनखो विश्वकर्मा पूजा के में उपवास में आज क्या क्या बना रहा भाभी मेरे लिए भी खुश खुश फेस दीजिए खुश फेस दीजिए भाभी जी बोला। अच्छा सिराम कुछ नहीं बनाया बस खाना बनाया है। राइस राइस बनाया। अगर बनाती तो जरूर फेस देती। ऐसा उम्मीद है मन के रहा। ओ देखो मेरा क्या काम है फेस दे रहा हो देखो मेरा क्या काम है। अच्छा पैसा सवित्री सभी सभी असम की लड़कियों आपकी तरह है आपकी तरह ही होती है क्या ब्यूटीफुल बोला। आपकी तरह है होती है क्या ब्यूटीफुल बोला। अच्छा बिके बारे बोला। बाय भैया अमरजीत ने क्या बोला बहुत क्यूट हो आप बोला। अच्छा जी थैंक यू जी मेरे एल्बस्ट्री में आने के लिए। हम भाई बहुत क्यूट है बोला रेडी आप बाय बोला। अच्छा बाय ओमफ्राय जा पुनोमा हाय बाय पुनोमा 26 लाइ दाना दाना होनबाय थेंक यू आगै। आंना माबा लायबाय बेयाव थांनांसिगोनलाय जोबलायबाय। ये देखो रुको देखूंगी रुको। चल ले वेटरन दोनना होबाय। देखो देखो क्या बोला ओमफ्राय जा अमरजीत ने क्या बोला कहाँ से हो आप दीदी बोला जी मैं बङाइगांव से हूँ। सावित्री ने क्या बोला आप मेरा दोस्त की शादी करा दो। अच्छा की शादी करा दो असम में बहुत
परेशान करता है बोला। अच्छा, शादी करा दो बोला। दोस्त का शादी कराना है। भाई, उम्मीद नहीं करना। वो मेरा है अमरजीत। हाँ, त्रिपुरा में लेके आने वाला हूँ। हाँ हाँ बोला। अच्छा, मेरा दीदी दीदी मैं सॉरी, अमरजीत ने क्या बोला? अमरजीत देव ना। दीदी मैं त्रिपुरा ईस्ट हूँ बोला। त्रिपुरा ईस्ट हूँ। ओह, त्रिपुरा ऐसा। आपन ने क्या बोला? हाय वीके, व्हाट इज लव? पर क्या क्वेश्चन है क्या ये? वैसे अमरजीत अमन का अमित हाँ हाँ बोला। अमित हाँ हाँ। अमित शाह हेलो हेलो अमित शाह हेलो। मेरा क्या बोला है? भागा, हाँ भागा, भागा के लेके रहा हूँ मैं डीके को। आस अच्छा, क्योंकि इसको हमारी भाषा भी थोड़ा थोड़ा आता है। अच्छा, थोड़ा थोड़ा नहीं आता है ना, तो इसलिए बोला ना उम्मीद थोड़ा थोड़ा आता है। अमीरा, आप नेपाली हो? हाँ, आप नेपाल से हो बोला। जी मैं नेपाल से नहीं हूँ, आसाम से हूँ अमित। बस अमरजीत ने क्या बोला? अमित देव वर्मा या आपकी भाभी जी है बोला। मजा अब्दुल्ला हेलो बोला। हेलो मजा राय रमायना एमान हेलो होनदों ना। रमायना बर'आ हेलो। जा अनजालि बर'आ हेलो होनदों। ओमफ्राय जा अमितआ नहीं आपकी भाभी जी है ये बोला। ओमफ्राय जा अब्दुल्ला लाइक दोनबाय। थेंक यू अब्दुल। ओमफ्राय जा अनजालिया गुड मर्निं होनदों। आदसा गुड मर्निं इभिनिं जाबाय आगै। ओमफ्राय जा सिबिट्री क्या बोला? मैम असम में बहुत है बहुत बहुत क्या बोला? असम में बहुत पाया है तो पसंद। अच्छा, बहुत ये तो पसंद की लाइफ बहुत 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 होती हो ना।
person itu Gonzalo Mendoza हमको ब्लू देना है बोला हमको ब्लू देना है Gonzalo बोला हेलो बना अब्दुल्ला मगर प्लीज सपोर्ट मी बोला अब्दुल ने Baca Umida do not टेबल की बीच में झगड़ा चल रहा है अच्छा दोनों टेबल की बीच में झगड़ा चल रहा है बोला अच्छा मोजां रमायनाया मा होनखो मा ओंख्रि जाखो होनदोंना ओंख्रि जाथ'वाखै आगै दालिसो आरोना ओंख्रिया ओमफ्राय जोंहा मिदा हा हा बोला अब्दुल्ला हार दे दिया थैंक यू ले लिया मैंने अंजलिया जामान रोमाइना खाना खा लिया क्या सिस्टर सिस्टर बोला ओमफ्राय जा अनजालिया मानके हेलो बोला अनजालिया हा मिनिबाय हा हा हासलाय ओमफ्राय जा अमिता मानके तो मतलब ज़्यादा कस्टोया कस्टिंग को बोलता है क्या बोला कस main kirim di बोलता है बिदि बोला मोजां रमायना मा होनखो आंनि चेनेलखौबो सापर्ट खालामदो आरोना रमायनाया ओमफ्राय जा आब्दुल्ला हेलो बोला ओमफ्राय अनजालिया अनबाय थेंक इउ अमरजीत देव ने क्या बोला दीदी एक बार त्रिपुरा आ जाओ और अच्छा और मेरे साथ एक बार मिलो मैं आपको पसंद करती हूँ बोला अच्छा जी आप भी त्रिपुरा का है ओमफ्राय जा मिस्टर गुड होनदों मिस्टर हा हा ओमफ्राय जा रमायनाया हा क्या लिया हा खा लिया बोला हा खा लिया बोला ओमफ्राय जा मिस्टर मान के बीके ब्लॉग हाँ बिसारी बोला क्या हो गया रे बिसारी मिस्टर अमन को खाना खा लिया क्या बिसारी अच्छा बिसारी खाना नहीं खाया क्या बोलते हैं मिस्टर मजा इलिजा गया हाय आबो लाइक दोनबाय थेंक इउ आगै इलिजा गया आं दासो फुजा होखांदों आगै जोंबो होखांबाय फुजाखौ फुजा होनानै थेंक इउ आगै लाइक होनायनि थाखाय आंनि दर्शनाव फैनायनि थाखाय इलिजा आगै मोजां अमिता आएगा अमरजीत मेरा घर आएगा लेके आ रहा हूँ जनवरी में इसके साथ इसको पति और प्रियन भी आएगा बोला हाँ सब जाऊंगी इलिजामान के रमायना जयन मी बोला मिस्टर गुड बोला यार जोंहा हाथाइखौ आंनो हरदो होनदों आरोना बारे यार हाथाइखौसो नांगौ होनबा इलिजामान के आङो फुंनि ओंखाम जानि र' जायाखैमोन दे ए फुंनि दे आगै दे फुजा होदोंमोनबा आं दा फैगोन ना गैया दे आगै दे ओमफ्राय जोंहा
आं दा फैगोन बायसा अमरासिदने मान अमरासिद ने क्या बोला उम्मीद देवो बर्मा रेली आएगी क्या बोला रेली आएगी ओमफ्राय जा मिस्टारा मानदे हेलो होनदो हेलो ओमफ्राय जा रमायना मानदो इलिजा जागोन दे आंजोंबो जयेन जा होनदो जा अनजालिया मानदो गुड बोला गुड ओमफ्राय जा आब्दुल्ला सात ओमफ्राय जा रमायना मानगो आंबो ओंखारथ'बाय दे होनदों अ दे ओमफ्राय जा आब्दुल्ला ओमफ्राय जा उमिदा मानगो इमु फैनाय बरक आच्छा डिसेम्बर अ आं बरकनि न' थांनायनि आफर तबायनाय आं बरक न' थि बिके बिनि फुला न' खौरायखौ फायगाथुन अरे ओमफ्राय जा अमराजित ने क्या बोला दीदी आपको त्रिपुरा लैंग्वेज आती है क्या बोला नहीं आती रे अमराजित त्रिपुरा लैंग्वेज नहीं आती है ओमफ्राय जा अनजालिया मानगो रमायना आपको भी डांस सपोर्ट कर किया है प्लीज रिटर्न बैक मी बोला ओमफ्राय जा अब्दुल्ला हार्ट दे दिया थैंक यू यार अमन के ले लिया मैंने यार अमन के के लिखबाय ना के ओमफ्राय जा अमराजित ने क्या बोला टुबुदी के अच्छा आपका लिंगे से क्या और जो उम्मीदा इमो बोला अच्छा बेचारा राजदीप मा जायगा जाखो जायगानि जाखो आब'आ दिनैसो नुसनदों नोंनि भिडिअखौ होनदों आगै आङो मा होनो बङाइगावनि आरो ना थेंक इउ आगै गोजोननाय थाबाय आंनि बिसोरनाव फैनायनि थाखाय राजदीप दिनैसो नुसनदों होनबा ना भिडिअखौ ओमफ्राय जा अनजालिया मानगो उम्मीद देवो बर्मा आपको भी सपोर्ट किया है प्लीज रिटर्न बैक मी सपोर्ट बोला उम्मीद अंजलि ने आपको सपोर्ट किया है रिटर्न बैक करने को लिए बोला ओमफ्राय जा गोमोथावा मानगो नोंहालाय सोर जाखो महानि आरो होनदों ओमफ्राय जा उम्मीदा बिकेट तुमी त्रिपुरा में लेने के लिए बोला अच्छा लाने के लिए बोला अमरासिद ने बोला अच्छा राजदीप आपको भी सपोर्ट किया है प्लीज रिटर्न बैक मी सपोर्ट बोला अंजलि ने राजदीप आपको भी सपोर्ट किया है रिटर्न करने के लिए बोला अंजलि आगे ऑन थैंक यू ऑन थानायनि थाखाय आगै जा गोमोथाव अंजलिया बर'नि माय ब्र बर' इज माय ब्र बोला अंजलिया हा मिनिबाय जा गोमोथावा बाय होबाय आरो ना बाय ओमफ्राय जा उम्मीदा मानगो बायसुमि बागुरुम्बा करना है मुझे बोला
Vaishuni नोंसिनि बागुरुम्बा हमारा बागुरुम्बा करना है आपको ओमफ्राय जा अनजालिया मा होनगोन गोमोथाव आपको प्लिज सपोर्ट सपोर्ट के प्लीज सपोर्ट किया प्लीज रिटर्न बैक मी सपोर्ट बोला गोमोथाव आगे अंजलिया सपोर्ट खालामबायमोननो ओमफ्राय रिटर्न बैक सपोर्ट करने के लिए बोला गोमोथाव अंजलि ने मजा अंजलिया अंजलिया मा होनगोन हा मिनिबाय अंजलिया अन ओमफ्राय जा फरिया हेलो फरि फ्रेंड फरिया मानसे लाइक डान फ्रेंड थैंक यू फ्रेंड आकाश क्या रे रसियन और 15 poin kali karya ka समझ में नहीं आ रहा अंजलि से बीके बोर्ड ब्लॉग मिनी भाई बस मोजाफोरिया मा होनखो मा ओंख्रि जाखो सना होनदों आरोना ओंख्रिया दालिसो जोंना फरि आंखौ सोंदोंना जाथ'वाखै ओमफ्राय मोजां अमेदा बिके नोङो आंनि गोसो थोनाय गोसो थोआ आच्छा गोसो थोआ थांमाया सौमिन बर' लिरग्रा है ना ओमफ्राय राजदीपआ मा होनगोन आङो जिखुनु भिडिअ नायबाय थादोंमोन ओमफ्राय बेहायनो भिडिअखौ दिनहै फार्स्ट टाइम नुदों आब' होनबाय आगै थेंक इउ दे गोजोननाय थाबाय आगै जयेन गैयाबा जयेन जादो आगै राजदीप ओमफ्राय नोंनोबो दायो आङो रिटार्न हरफिनगोन फरिया मा होनखो सापर्ट बोला फरि ने ओमफ्राय जा आकाशआ मा होनखो नाइट 15 हटेल आच्छा ओमफ्राय जा आकाशआ नाइट के 15 अच्छा चाहिए 15,000 चाहिए मुजफ्फरिया मगर हेलो राजदीप प्लीज सपोर्ट मी बोला राजदीप मुझे आकाशा यस बोला मुजफ्फरिया अंजलि बर' सिस्टार प्लिज सपोर्ट करो होनदों अंजलि सिस्टार फरिया सपोर्ट खालामनो थिनदों आरोना मुजफ्फरिया मा होनगोन पापा सनायालाय फ्रेन्ड होनदों आरोना गेलेगासिनो फिसालाया फरि फ्रेन्ड गेलेगासिनो दं आरोना ओमफ्राय जा बारियाया गुड आफ्टरनुन बदलता है कोई पास कोई दूसरा जाता है लेकिन जो यादों में भी हंसता जाए वो ही बेस्ट फ्रेंड कहलाता है सुख दो पर बोला सुख दो अच्छा सोर जालायखो बोला बारियालाय ओमफ्राय जा अनजालिया लिरबाय फरिया मा होनखो फिन आइडिखौ जयेन खालामनि र' होनदों फिन आइडिया
ओमफ्राय जा आकाशा मा होनखो yes yes मिस्टेक हटेल अच्छा मिस्टी हटेल ये yes मिस्टी हटेल बोला ना 500 सालो ओमफ्राय अमेटिक बोला नोंनि अननाय गोसो गोरबो होनदों आरोना बर' बायजाबफोरिया हेलौ बारिया गुजरात से हो क्या आप बोला ओमफ्राय जा अनजालिया हा मिनिबाय फोरिया जा ब्लु हो फ्रेन्ड आरोना होबायमोन फ्रेन्ड ओमफ्राय जा अनजालिया मानखो बिखे बर' हरबाय नै अनजालिया ओमफ्राय अनजालिया अन ओमफ्राय आकाशा मानखो सालगि हटेल मिस्टिका मिथिका यस इउ बोला ओमफ्राय उमिदा मानखो क्या है ये बोला कौन सा ओमफ्राय अनजालिया हेलो बोला फोरिया मानखो अनजालि हा बिके होनदो ओमफ्राय जा उमिदा आं ओंखाम जाबाय ना दे आं ओंखाम जानो दे होनदो ना खाना खाने के लिए खाना खाना है आपको अमित ओमफ्राय फोरिया खाफाल बुगुलायबाय नामालै फुरियालाय अनजालिया होनबाय उमिदा जोआ मानखो हटेल नि जाने को बोला अच्छा होटेल में जाने को बोला अच्छा ओमफ्राय आकाशा मानखो ओनलि होटेल में जाने को बोला आरो आकाशा ओनलि वन बार आकाश लाखिनासै चला आकाशा yes या no बोला yes या no बोला अच्छा Bibi tuh yang besar. Dia yang besar. होटल कहाँ है Besar dia ya. Tuh. बस yes या no बोला आकाश का होटल कहाँ है yes या no ओमफ्राय जा yes या no यारा मानखो जा अन होनदों आरोना फोरिया मानखो जा अनजालि सिस्टार जि मिखा सिस्टार जा मिखा लिया और आप बताओ बोला जी मैं खा लिया आप बताओ बोला ओमफ्राय अनजालिया हेलो बोला ओइ सानस्रा जा मानखो मालायसो होनदों आरोना यारा अनदों the Akasa only big one night bola answer big one night hey baba one night ini berjam periaman ke
ओमफ्राय अंजलिया हम भी नहीं किया है हा बोला हम भी नहीं किया है हा ओमफ्राय एरा मोनगो मा सना जिउ होनदो मा सना जिउ ओइसानसो मोनगो आफा उन्दुदो सना होनदो आरो उन्दुदो सना होनबाय साफा नुदों आच्छा साफा नुदों सना होनबाय मालाबा बिदि जाथारा दे आच्छा एसे ओमफ्राय जों अनजालिया मा होनदो हेल' होनदाना फरियाव जों मा होनखो बे आकाशआ गाज्रि लिरबाय दं फ्रेन्ड नों बुजिदों जानोमोन आङो सानदोंसो गोसो सिङाव ओमफ्राय आं माबायाखै आरोना मा होनो फरिफ्रेन बुजियाखै आङो ओमफ्राय ओइसानसा जा मा होनखो सिदा था होनदो आरोना आच्छा सिदायानो दं आङो ओमफ्राय जा इलिजाया मा होनखो अनजालि जयेन मि होनबाय आरोना ओमफ्राय जा यारा मा होनखो ब्लु होनदो आरोना माबा बेटारियानो जोबना होदों आंना ओमफ्राय जा इलिजाया मा होनखो सानसु ओमफ्राय जा सोर आकाश ब्लु होनबाय ओइ सानसुआ सोर आकाश बे होनदो आरोना ओमफ्राय जा अनजालिया गुड होनदों ओमफ्राय आकाशआ ओमफ्राय जा एयारा मा होनखो ब्लु हो बिमा होनदो ओइ होबाय दे आङो ओइ ओमफ्राय जा इलिजाया ओइ सानस' जयेन मि होनबाय एयारा अके होनदों आइदिसो जुथाबावसो सोरबासो जाखागोन बेयो बात कर रहे थे अच्छा देगा वन रात की अच्छा समझ में आया अभी समझ में आ गया रे उम्मीद अभी पहले समझ में नहीं आया था ऐसा भी लोग होता है बदमाश लोग होता है ओमफ्राय जों माबा खालामगोन राइट अफिसियेल आच्छा सानसा जों इलिजा प्लिज बेक साब होनदों आरोना बेबायदि बिखालासो बे आच्छा अनजालि अन होनदों हटेल आंनासो कमेन्टआ वन जयेन इलिजा अके आइ एम जयेन इउ इलिजा होनदों आरोना ओमफ्राय जा अनजालिया इलिजा रानी ऑफिशियल ब्लॉग जॉइन किया है तो मुझे सपोर्ट किया सपोर्ट किया तो बोला सपोर्ट किया तो बोला जाफोरा मा होनगौ हटेलाव बेसेबां होगोन होनना आच्छा सैमाया आकाशा होनदों मोजां अनजालिया अन होनबाय ओमफ्राय जा ओइसा मा होनखो बै थालासो बे नाफाम सिखाव होनदों आरोना ओमफ्राय जा इलिजाया मा होनखो अके होनदों इलिजाया मा होनखो हा मिनिबाय ओइ सानसा जा इलिजा प्लिज बेक साब होनदों इलिजाया जा आगैया अके फोरिया मा होनखो दानना हो बे आकाशखौ होनदों ओमफ्राय जा इलिजाया मा होनखो थेंक इउ होनदों आरोना इलिजा आगैया ओइ सानस' साबधान होनदों ओइ सानस'आ जा इट्स अके इलिजा होनबाय फोरिया जा मोजां जादों साला गुन्दाखौ बिदिनो दानना होनांगौ आर होनदों ओमफ्राय जा दारमा धर्मेन्द्र मा होनखो खियाल' खायाल' फाट खायल' बोला ना फाट खायल' बोला खाऊंगी थोड़ी देर बाद रुको
ओमफ्राय जोंहा iya raja ओमफ्राय ना ऐसान राजा आकाश ऐसान राजा आकाश गुन्दा खामानि तुम्हारी भाभी को पूछना कितना लेगा बोला इधर धर्मेंद्र मान के जाओ थोड़ा खाना खा लो बोला थोड़ा खाना खा लो बोला टाइम कितना हुआ है पैसा पड़िया मान के धर्मेंद्र प्लीज join बोला ओमफ्राय सुनिला जा हाय होनदों आरोना सुनीला लव फ्रॉम नेपाल बोला अच्छा आप नेपाल से हो बेनो बे नामा सिनेमानि राजा सुनीला जा उम्मीद होनदों अभी चेक नहीं करना है बीके 30 मिनट के बाद टेक्स्ट करता हूँ बोला ओके उम्मीद ओके ओमफ्राय सुनीला मानते जा वेयर आर यू फ्रॉम आसाम बङाइगाव है जा परिया सुनील दासु कोटी रामरो बोला दाजु कोटी रामरो जैसे परिया हा नियर ना मिस्टाराफोरि बसुमतारी होनबाय सानट्राफोरि बिमा नोङो नेपालि रोंगौ होनदों फोरिया ओमफ्राय जा हारहरबाय हा ओमफ्राय जा मिस्टारा फोरिया जा बिके बिमा सना होननानै दुगैबाय जा मिस्टारा निलि जागे आब' आङो थांनोसै गाज्रि मोननाङा होनदों मोना आंबो दोननोसैसो र' ओमफ्राय जोंहा फोरिया मांगो ओइ सना रोङा ओरैनोसो होनदों आरोना फोरिया ओमफ्राय हा मिनिबाय ओमफ्राय बिके मिस्टार मानदो बिके बर' ब्लग गाबबाय 24 तारिख 24 मिस्टार होनदों सुनीला जामगे स्पीक नेपाली लैंग्वेज बोला नेपाली लैंग्वेज नहीं आती सुनील ओमफ्राय जा ओइ सानसुआ मानखो बोरै आङो नोंखौ आराम मोनो होनदों ओइ सानसुआ ओमफ्राय जा धर्मेंद्र मानदो जा एक गाना सुनाओ बोला गाना नहीं आती मतलब मिस्टार मानखो जा गुड होनबाय मिस्टारा अन होनबाय फोरिया मानखो ओइ सना आंबो मोनो हा होनदों ओमफ्राय जा ओइ सानसुआ नंगौ नामा होनबाय आरोना डिपि होनबाय आरोना नंगौ नामा ओमफ्राय जों मिस्टारा हेलो होनबाय फोरिया अन होनबाय आरोना खिथायाव होदोंमोनथाय
Baral ekta bentar. Bejapuri enghai agoi na sona dan na enghai agoi na sona. Alhamdulillah insyaallah ya. Peri Basamatari आप लड़की ना लड़का रे बोला मिस्टर ने मिस्टर on मिस्टर mini bahasa Ampre ini bola video deko mister bola haha bola Ampre dia mah ini boy who mister bola peri ne peri boy bola peri emang mister hat de dia ऐसा परी सोना फेसबुकाव लोगो जाहांदों फेसबुकाव लोगो जाहांबाय परी ओमफ्राय दा मिस्टारा आस्रा मिनिबाय ओमफ्राय परिया ओइ सना फेसबुक गैया जिअ होननानै गाबदो आरोना ओमफ्राय दा इलिजाया मा नेम होनदों मा नेमनो इलिजाया सोंदों ओमफ्राय मिस्टारा जा हेल' होनदों ओइ सानसुआ आङो दुखु मोनबायलै परि होनदों आरोना ओमफ्राय जों मिस्टारा गुड मर्निं होनदों ओमफ्राय जा परिया जयेन करो मिस्टार होनदों आरोना ओमफ्राय जा ओइ सानसुआ इलिजा नोङो मिस ना मिस्टार होननानैसो नाचा मिसफोरजोंसो जयेन जायो होमबा मिस्टारजों जाया होमबा ओइ सानसुआबो ओमफ्राय जा बोरिया मा होनगोन मानो दे ओइ सानसु सना होनदों आरोना ओमफ्राय जों मिस्टारा अके होनबाय बर्मन आदसा बर्मन एसामिस मिलिकाथ' सिनि नापावय ओइ सानसुआ जा मा होनगोन नोंजों रायलायनो होनबाय होनदों आरोना ओमफ्राय जा बोरिया मा होनगोन मिसखौनो नागिरना आगै सना होनदों आरोना मिसखौनो नागिरना आगै सना होनबाय परिया ओइ सानसुआ जोंहा परि होनदों आरोना इलिजाया मा होनदों जा मिस्टार जयेन बोला मिस्टार अन इलिजाया मिस बोला मिस होननानै खिथाबाय ओमफ्राय जा परिया ओइ सना होननानै इनिफ्राय गाबहरबाय नामा ओमफ्राय ओइ सानसुआ मा होनगोन आङो हारसिं आङो हरसै नों स्क्रिनशट खालामदो होनदों आरोना ओमफ्राय जा हरनोसैनो स्क्रिनशट खालामनांगौनो परि ओइ सानसुआ ओमफ्राय जा बर्मना मा होनगोन आइ एम फ्रम क'क्राझार बोला आदसा क'क्राझार ओमफ्राय जा मिस्टार बिके ब्लग हार्ट दिया अरे बिदिया इलिजाया मा होनगोन जा बर्मन जयेन मी बोला परिया जा हरा दे आगै सना हामा एलबिआव होनदों ओमफ्राय जा मिस्टारा अन होनदों ओमफ्राय जा मिस्टार अन जा ओइ सानसुआ मा होनगोन रायलाया आं नोंजों
दुखु मोनबाय आं होनबाय ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनखो बीके बर' ब्लग आप डांस करो ना यार बोला अच्छा डांस करना भी नहीं आता रे मिस्टारा हा हा मिनिबाय कोरिया रुक हाँ नॉर्मन रुक रुक वीडियो देख देख के आती हूँ बोला रुक वीडियो देख के आती हूँ बोला नॉर्मन से ओमफ्राय जोंहा सिंगेला गैया आदसा बाजै आइ एम बेक होनदों आरोना आदसा बेक फैफिनबाय जाखांबाय नामाब्रा आगै सिंगेल ओमफ्राय जोंहा फोरिया मा होनखो थोद फाग्ला दुखु दाजा दे सना आं दंना होनदों आरोना मा जाखो ओमफ्राय जोंहा ओइ सानफ्रा मा मानिखो बिबाय ने मा जागासै दे सिंगेला मा होनखो जाखांबायलै बाजैदो ओमफ्राय लोमजानाया माबोरै जाखो सिंगेल बयागै हामबाय नामा फोरि बसुमतारी फोरि होनदों आरोना इसानसुआ फोरि ना माने ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनखो बीके बर' ब्लग मा इसानसा मा होनखो बीके आंबो बाला हो आंबो बाला होनदों बाला मा बाला माबोरै जाखो माबोरै जाखोलै जितेन्द्र ओइ सानस क्या हो गया रे जितेन्द्र ओइ सानस होनबाय फोरिया ओइ सानस होनबाय ओइ सानसुआ आं थांनोसै दे फोरि आंबो सम्फासो होनदों आरोना आङो आदसा इयारा दंमोन ना मामोन आङो माबाखौ बोखारबाय नै सोरनो नांगौमोन होफिनसै दे दायो किसी को अगर ब्लू चाहिए तो करूँगी मैं रिटर्न करूँगी मैंने ब्लू ले लिया किसी का राजा बीके आंबो माला बीके ब्लॉग बागुरुम्बा डांस करो ना यार बोला अच्छा बागुरुम्बा सिंगेला मा होनखो लिनायाव फैदों एसे लाइनाव फैदों र' बाजै लासै होनदों आदसा एसे मोजां जाहांबाय होमबा ना ओमफ्राय जोंहा फोरिया बर्मन सिस्टार प्लिज कमेंट चेक करिबा बोला ओमफ्राय जोंहा मिस्टारा हा मिनिबाय मिस्टार अन फोरिया जोंहा ओइ सानस होनबाय ओइ सानस आं थांनोसै दे फोरि आंबो सम्फासो होनदों ओमफ्राय जोंहा सिंगेला ओमफ्राय आंहालाय दिनै जाला नामा बाजै नोंहालाय दिनै जाला नामा बाजै र' जानोसै आंहाबो आगै ओमफ्राय मिस्टारा जोंहा आपको नेटवार्क खराब
ओ गया क्या बोला अच्छा नेटवर्क खाना हो गया फोरिया हा मिनिबाय फोरिया गाब्बाय ओइ सानसेयाव जोंहा फोरि जिउ होनदों आरोना फोरि बसुमतारी जिउ बुंबाय फोरिया जोंहा ओइ सना होननानै हार्ट हरबाय सागोर हाय बिके होनदों सागोरा जोंहा आं दासो खामानिनिफ्राय होनबाय ओइ सानसेयाव माखौ फोरि सना जिउ होनबाय दासो खामानिनिफ्राय फैदों आरोना सागोर बासु आदसा ओमफ्राय जोंहा सागोरा लाइक दोनबाय थेंक इउ भेरि माच ओइ सानसेयाव बिखायावनो बिखायाव गावो खुगाया गेवासो जादों आंहा होनदों बिखाया गावो खुगाया गेवासो जादोंनो ओइ सानसुआ अनजालिया हेल' होनदों सागोरा जा बिके आङो दुगैनो नागिरदों सो होनदों अ दे सागोर बासु दुगै दे ओमफ्राय जोंहा फोरिया ओइ सानसुआव आं ओमफ्राय जा ओमफ्राय सागोरा बिके आं दुगैनो होनबाय फोरिया जा ओइ सानस' आङो थांथ'बाय दै होनदों सागोरा जा अनजालि खबर होनदों आरोना ओमफ्राय जा अनजालिया अन होनबाय ओइ सानस' जोंहा मानो थांनो आंखौ अनोब्ला थाथ' होनदों आरोना ओमफ्राय जा सागोरा फोरि होनदों फोरिया जोंहा ओइ सोननानै मिनिहरबाय सागोरा जोंहा हाय ओइ सानस' होनबाय सागोरा लिंहर ओमफ्राय फोरिया मा होनखो आं थांबाय फ्रेन्ड सना होनदों आरोना ओमफ्राय जोंहा सिंगेला गैया ओंखामखौनो जानो हायासै लै बाजै आंनि आदसा प्रसार हरनायखौ जाना आदसा नोंनि प्रसार हरनायखौ जानानै हा मिनिबाय नंगौ नामा आगै प्रसाद जाबा ओंखाम गैखायाना दे ओमफ्राय जा सिंगारा सागोरा मा होनदों जा आंबो थांनोसै बिके होनदों अ दे ओमफ्राय जा सिंगेला गैया बिदि नायबाय आरोना दे लोगोफोर दे फोरियाबो थांबायबा ओमफ्राय सोर ओइ सानस' ओमफ्राय जोंहा नन बिटि एम लिरफैबाय एम ओमफ्राय जा आपन टेक केयार हाय वेयर आर यू बोला वेयर आर यू मैं ठीक हूँ आप कैसे हो ओमफ्राय जा सार्लिस आई लाभ यू बोला आदसा अनजालिया गैया दंना गैयामोनलै अनजालि बर'आ ओमफ्राय सानसुआ ओमफ्राय जोंहा सार्लिस ने क्या बोला मुझे शादी करोगी बोला आदसा शादी करोगी ओमफ्राय जा सिंगेला गैया दे होमबा ना बाजै आङो मबाइल चार्ज होना लानि दे दाहाय बाजाराव थांनांगौ थाइलेण्ड मागुर लायनो आदसा दे मा होनो सिंगेल बय आगै दे चार्ज होदो दे सुइस अफ जागोन नङाबा आंनि बादि
Praja said with Apunaman ke please come in visit Nagaland बोला अच्छा अपन ने जा MB अमन ऐसे से MB जा हा मिनी बाई सालिस ने क्या बोला नाम तो की तुम्हारा सुंदरी बोला नाम तो की बोला नाम नाम पूछा क्या तुम्हार सुंदरी बोला ना नाम मेरा नाम बिश्वकवि है ओमफ्राय जासिगोन गेला आदसा नोंहाबो ओंखाम जादो दे बिमा बायबाय दे आंबो ओंखाम जानोसै सिंगेलागै बाय दे आदसा इयार अन आं ब्लुखौ लाफिनजोब्बाय दै मा होनो इयार गासिबनिखौबो आं ओंखाम जानायावबो अन दोननानैसो जानोसै गासिबनिखौबो बोखारजोब्बाय आं इयार थांबायना परिमोनमायनि थांजोब्बाय आया दोनबाबो जायासैलाय मबाइलाव ओमफ्राय मा होनदों अके दे होनदों आरोना औ नोंनिखौ ओमफ्राय नोंखौबो थांखोना माखो सानबाय नोंखौ बोखारबाय बोखारजोब्बाय बयनिखौबो ओंखाम जाखांबाय नामाब्रा इयार आं अन दोननानैसो जानोसैलै ओंखामखौनो निरन्जन हाय आरोना हाय निरन्जन
सोर सोर दङ लोगोफोर कमेन्ट खालामदो कमेन्ट कौन कौन है Aduh, Apon. Aduh, going to sleep pula. Oi.
इउटुबजों मा गोबां रां खामायबाय खामायबाय जानाव इउटुबजों गोबां रां खामायनो माने इउटुबजों मा रां खामायनो दा खामायनो हायाखै बन'आनो जाबावाखै